हांख्रायनायनि बागै जों अरो जों खर'नि जनप्रतिनिधि जों त्रिपुरा मथानि जों एमएलए त्रिपुरा मथानि इएम या जों अरो सारा रामचंद्रगढ़ लुकुनि इएम सारा त्रिपुरानि जों इएम आवन बागै जों दिनै जेफ्रो जों जनप्रतिनिधि जों चंगै रहका जिन लुकुनि खरंग जों खरं किसाननि जिन अधिकार दङ आवन बागै दिनै थानाय जरा गोबां रिपर्ट फायका फेटेबो स्लाइसाय साना मोदुंगा हायजे विलेज कमिटिनि जे चेयरमैन मॉनिटरिंग कमिटी जे चेयरमैन वाइस चेयरमैन चंगमाने जिनि एडिसनि जे रायजोतिनो जों चंगजागो विलेज कमिटी बा एडिसन रायजोतिनि विलेज कमिटी सामजागो याबा दिनै बर फान्ड दङ हिनै स्टेट दिनै पावर दङ हिनै बर दिनै जिनि अधिकारन बर दिनै बायलो खाय दङ आबर बागै जों इलाका दंया जों रामचंद्रगढ़ लुकुरो जों जत थाजाय खरसावै जिनि दफानि बागै हांग्रानि बागै जों बोसना जबा अंखरानि बागै जों जत केरनजा दै दिनै उंया हांगाय जों तेबो जबा अंखरा बागै जों जत लुकुरो केर मातनाय जिनि दफा हांग्रानि बागै आमफ्राय जों साइमार नांनाय ताकुरो लांमा कायसा चबासे चबाख्रि लांमा मो थांजा गिया आवन बा दिनै जिनोरो हानां बिलाबा थुङै दङ हे जिनि अरेबल जिनि एमएलए थाइथांका बेलाय नांमानि को जों अरो खरंनि जनप्रतिनिधि दङ लुकुबाय चंजाक जोंनि गार्जियन के जों चंजाक दङ याबा दिनै जिनि दफानि हामग्रानि बागै जिनि अ आमसे लुकुनि हामग्रानि बागै मंसा सामुखलाय जाग हेने जों कप जे दङनो दिनै अ ब्लक चेयरमैन न होते जों मंसा एक्सेप्ट खालाय जागिया आबोनि बागै दिनै तुमुंनो दिनै जों बनो फार्स्ट एंड लास्ट वार्निंग वो तुमुं जन जिनि जनप्रतिनिधि गै जिनि तंना नाय हंकाय बुस कांगो जों केबो तबा कत खायना बागै जों बाय दं नाय आबोनो थानो मो जों अबदा चिनि जत लुकुनि हांग्रानि बागै जों अरो जों खरनि जनप्रतिनिधि जों त्रिपुरा मथानि जों एमएलए त्रिपुरा मथानि इएम या जों अरो सारा रामचंद्रगढ़ लुकुनि इएम सारा त्रिपुरानि जों इएम आवन बागै जों दिनै जेफ्रो जों जनप्रतिनिधि जों चंगै रहका जिन लुकुनि खरंग जों खरं किसाननि जिन अधिकार दङ आवन बागै दिनै थानाय जरा गोबां रिपर्ट फायका फेटेबो स्लाइसाय साना मोदुंगा हायजे विलेज कमिटिनि जे चेयरमैन मॉनिटरिंग कमिटी जे चेयरमैन वाइस चेयरमैन चंगमाने जिनि एडिसनि जे रायजोतिनो जों चंगजागो विलेज कमिटी बा एडिसन रायजोतिनि विलेज कमिटी सामजागो याबा दिनै बर फान्ड दङ हिनै स्टेट दिनै पावर दङ हिनै बर दिनै जिनि अधिकारन बर दिनै बायलेट खाय दङ आबन बागै जों इलाका दंया जों रामचंद्रगढ़ लुकुरो जों जत थाजाय खरसावै जिनि दफानि बागै हांग्रानि बागै जों बोसना चबा अंखरानि बागै जों जत केरनजा दै दिनै उंया हांगाय जों तेबो चबा कत अंखरा बागै जों जत लुकुरो केर मातनाय जिनि दफा हांग्रानि बागै आबन बागै दा थानो मो थानाय जराबो जिनोर ब्लक चेयरमैन चंखा ब्लॉक चेयरमैन तिनी चोंगा काम को ब्लॉक चेयरमैन तांग बे चोंग जिनि लुकु हामग्रानि बागै ब्लॉक चेयरमैन तांग चोंग जिनि आम सायो दफानि बागै जिनि सामुं तांजानि बागै जिनि आम सायो लुकुन डेभलपमेंट तांनानि बागै याबा जिनि ऑनरेबल एमएलए तंगो आंनि सागबाय तंग एम अ अरनि एमडीसी तंगो याबा तिनी जों रिक्वेजिशन रहमानि परेबो तिनी अ ब्लॉक ते कुन रेस्पॉन्स जों माया याबा अब साननि बुङो तिनी बर टेप टेप खगलायै रेगा बागलायो रेगा सामुं खलायलायो याबा तिनी चिनि अ जे चंगजा लीडर संग कुन बर रेस्पॉन्स रिया याबा अबनो साननि मुजुङो तिनी चिना आमसायो रामचंद्रगढ़ एरिया थांगाय बखा सावो जों अरनि जनप्रतिनिधि जों फेस खलायो जि गोबांमा 6 इयर्स एबव चिनि अगरा दङ बर अल पेंशन माने बंनि राइट्स दङ याबा तिनीबो गोबांमा आमसे थांगाय आं बातामाया सारिनजौ याबा जों अबन बरि रिक्वेजिशन हबो बर कुन रेस्पॉन्स या याव बिसि खनामाखौ मस ताखुरो बर खखगै आं आईपीएफ खलायो आं बीजेपी खलायो हिनो अमो हाइकर खखगै बर बीपीएल सनाबो बन बातारियो अमया